फाइनली मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट्स लानानै फैलायबाय। हेलो लोगोफोर, नोंथांमोना नैबे टाइटल आरो थाम्बनेलाव होनाय भिडिअखौ फुल नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायना लादो। आसा खालामो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबसासिम नायलांगोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेट्सनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअ आपडेट्सनि टाइटलानो जादों बाउखुंग्रि 3। बियो मोनसे गोदान बैसागु मेथाइ। दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हासिगोन। बे भिडिअआव स्टारिंआ लिंसार बासुमातारी आरो फुजि बासुमातारी। लोगोफोर, बिथांमोननि बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जेसि नार्जारी आरो इलिसा बार'। लोगोफोर, बिथांमोना बे भिडिअखौ दानि बावैसो फुल आपल'ड खालामना होबाय। नायाखैबा बे भिडिअनि डेस्क्रिप्शन लिंकनि गेजेरजों नायना लादो। प्रडिउसारआ URKO ब्रह्मा चौधुरी। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय अफ UN क्रिएशन नैबे स्क्रिनाव होनाय इउट्युब चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ नायना लाहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हैदो जेन बेफोरबादिनो गोदान गोदान भिडिअखौ थाब थाब नुनो मोननाय बादि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअनि गुसुं आपडेट्सआ बेनोसै। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामना गालांदो। नेक्स्ट आपडेटखौ थाबैनो लाना फैगोन। थेंक्स फर वाचिं।